जोङो UPPL दोलोआव दङमोन। आं केन्द्रीय कमिटिनि CWC हिसाबै दङमोन, मेम्बार हिसाबै। दा 2016 निफ्राय दासिमहालागै दङमोन। नाथाय जोंहा UPPL दोलोनि नीति आदर्शफोरखौ साबजानाय मोनाखिसै, मोजां मोनाखै। मानो होनबा रायजोनो जेरै खोथा होदोंमोन, खोथा होनाय सत्तेयावबो रायजोनि जेबो खामानि मावनो हायाखै। आरो बेनिफ्राय लोगोसेनो माने एकर्डनि जि इमप्लिमेन्टेसन जानो गोनांमोन, बे इमप्लिमेन्टेसना दासिमबो जाफुङाखिसै। गामि सोसननाय, गामि दाननाय बेफोरबो दङमोन, बेफोरखौबो मावफुंनो हायाखिसै। लोगोसेनो रायजोनो बहुद गिदिर गिदिर खोथा होदोंमोन, नाथाय बे खोथाफोरखौ माने मावफुंनो हायाखिसै, खामानि मावनो हायाखिसै। जेबो डेभेलपमेन्ट गैया। जों सरकाराव थानानै मा जानो? दा बेखायनो जिहेतु डेभेलपमेन्टआनो गैया BTDनि सिङाव, होमबालाय जोङो सरकारजों थाफाना मा जानो? आरो बिथांमोना जोंनि माने ओइ जे UPPLनि लिडारफोरा दलखौनो सामलायनो रोङाखै। नीति आदर्श मोजाङै जोंनि गेजेराव अनलायनानै दलखौ जे मजबुत खालामनांगौ, बेखिनिखौ बिथांमोना रोङाखै। स्वयं चिफ बिथाङानो बे दलखौ सामलायनो रोङाखै होननानै आं बुंगोन। मानो होनबा जोंनि बे सालबारि जिल्ला UPPLआव दाबो बिभाजन जानानै दङ। दा बर्तमान जों जे दिनै UPPLनिफ्राय BPF दोलोआव हाबफैबाय, जोंजों लोगोसे मथा मथि 60% आरोबाव मानसिफोर दंबावो। नेक्स्ट बार जों जयैनो जोङो 1000सेसो माने जोङो पदबि थानाय बा पदबि गैयि जोंनि भटार रायजोखौ लानानै जों 1000-1500 आरोबाव जयेन जाबावनायनि जोङो रायज्लायगासिनो दं आरो जागोनबो। मानो होनोबा दिनै बिथांमोनखौ जों लामा नायनानै थाबाथ' जाया। जोंनो डेभेलप नांगौ, रायजो राजानो डेभेलप नांगौ। बे हिसाबै जोङो माने UPPLखौ गाज्रि मोननानै, UPPLनि नीति आदर्शखौ गाज्रि मोननानै दिनै जोङो माने BPF दोलोआव फैबाय। जों बेखौनो सानदों जे सरकार थासान्दियावबाबो जोङो सरकारखौ दोननानै, जिहेथु सरकार थाना मा जानो? जोंनि जेबो खामानि जायाखै, जोंनि कर्मिफोरनिबो जायाखै आरो रायजो राजानिबो जेबो जायाखै। बेखौ नुनानै जों सानबाय जे सरकार गैयि दलबाबो जोंहा हाग्रामा महिलारि सारा आगोलाव जे 15 बोसोर सोलिलांबाय, रायजोखौ सलायबाय, बिथाङा मोजाङैनो सलायदों। बिथांनि दिनाव CSB बर्ड दङमोन। जोंनि एन्टायार BTD रायजोनि माने गथ' गथाय शिक्षितनिबो नङा सात्र साथ्रिफोरनो बिथाङा साख्रि बाख्रि होनो हादोंमोन। नाथाय दिनै UPPL सरकारा दासिमहालागैनो सासेबो जोंनि गथ' गथाय बा शिक्षितनिबो नङा माने जुबक जुबतिफोरनो सासेबो मोनसेबो साख्रि होनो हायाखै। होमब्ला जोंहा मा डेभेलप? जों दिनै UPPL होननानै जोङो बिथांमोनखौ समर्थन होना थानानै मा लाब जागोन? बेखायनो जों सानदों माने BPFआव फैनायनि उद्देश्यआबो बेनो, जों जाहाथे नेक्स्ट जोंबो बिथांमोनखौ सहाय खालामनानै आरो लोगोसेनो जोंबो नाजानानै जाहाथे नेक्स्ट बार 2025आव जोङो माने BTDआव हाग्रामा सरकार, हाग्रामा बिथांखौनो चिफ बानायनायनि थाखाय जोङो गासैबो जानजियाव माने जानजि खाफ्रानानै जों आवगायबोबाय। जोंनि उद्देश्यआ बेनो, जोंनो रायजो राजानो डेभेलप नांगौ। बे हिसाबै जोङो डेभेलपखौ आसा खालामनानै जोङो दिनै UPPLनिफ्राय BPF दोलोआव जोङो जयेन जाबाय। जोंहा बिथां प्रमद बर'आ बुङो बहुद जौगादों होननानै, किन्तु जों रायजो राजाया नोंथांमोनानो गासैबो मिडिया पार्सन नोंथांमोना मिथिजोबगौ मा जौगादों, बेसे लामा सामा बा हयथ'बा अफिस कासारि जौगादों, बेखौ नोंथांमोना मिथिजोबगौ। गोदो जे BTD सुक्ति जानायनि उनाव जे माने बिल्डिं
बा क'क्राझार सेक्रेटारियेटनिफ्राय आदि करि इन्जिनियारिं कलेजनिफ्राय हयतोबा माने विभिन्न अनुष्ठान प्रतिष्ठान बिथां हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्वआवनो BPF दोलोनिफ्रायनो सरकारनिफ्रायनो बेफोरखौ मावखानाय लामा सामायाबो एनटिआर जोंनि बिटिएडि सिङाव जिखिनि लामा सामा आगोलनो मावखाजोबनाय आगोलनो बिथां जोंहा हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआवनो बिथाङा लामा सामाफोरखौ मावखाजोबदों दा दिनै बिथांमोना गिदिर खोन्था बुंमालाय मा जानो रायजोआ नुदों बेसे डेभेलप जादों दा बेयाव आं बारा खोथा बुंनो गोनां गैया माने बिथांमोना ओरैनो रायजोखौ थगायनायनि बादै जेबो मावाखै जिखुनु बिथिङाव जिखुनु डिपार्टमेन्टआव बिथांमोना डिपार्टमेन्ट वाइसै बिथांमोना मोजां सालायनो हायाखै नङाबा दिनै जोंनि बे 49 डिपार्टमेन्टआनो गैला हनै 26टा डिपार्टमेन्टआ बाहेरायाव खारजोब्बाय नङा होमबा दा गतिके दा जियानो जा जोंहा डिपार्टमेन्ट हिसाबै मावनो गोनां बहुद दंमोन किन्तु बिथांमोना माने डिपार्टमेन्टफोरखौनो लाखिनो हायाखिसै बे हिसाबै बोरै डेभेलप जागोन दा बेखायनो जों गासैबो मजबुत जानांगौ खौसे जानांगौ दिनै थगायग्रा सरकारखौ जोङो माने सनमत होबाय थानानै खुनु लाब गैया जों बेखायनो जाय मानसिया जाय सिबा जाय माने मुरब्बिया जोंनि रायजोनि सिन्था खालामगोन